PMAYG न होनायनि मुङाव जाख्ल'दों लाख लाख रां। गोबां सुबुंफोरनिफ्राय PMAYG न होनायनि मुङाव रां जाख्ल'दों माखासे सुबुंफोरा। जिअ टेग खालामनायनि मुङाव रां लानानै थगायना दोनदों माखासे सुबुंफोरा। PMAYG न होनायनि मुङाव सासेयाव 3,500 रां लानायनि अजद। फैसाखौ 2500 लादों। फार्स्टआव 1000 लांनाय जादों थांनाय बैसागनि 2 थारिखआव लांनाय जादों आरो ओमफ्राय नै दाख्लै मंगलबाराव खै थारिख जायो बेखौ मिथिला बेयाव 2500 थाखा लानाय जादों आरो जोंनिफ्राय केस 2500। नंगौ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा हालामनि गोबां गामिफोराव PMAYG न'नि जिअ टेग खालामनायनि थाखाय गोबां रां जाख्ल'दों माखासे सुबुंफोरा। माखासे सुबुंफोरा सरकारनिफ्राय फैनाय न'खौ होगोन होननानै गोबां दुखुथिया न'खरफोरनिफ्राय रां लानानै थांदों होनना बे समाव खौरांनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। PMAY न होनायनि मुङाव रां जाख्ल'नाय आरो PMAYG नि जिअ टेग खालामनायाव UPPL BPF बासिलायनाया बे समाव सोलिबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। थिग बेबादिनो सनितपुर जिल्लानि गोबां गामिफोराव रां जाख्ल'नाया सोलिदों। सनितपुर जिल्लानि रां जाख्ल' जाग्रा रायजो राजाफोरा खौरांनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला निर्मल बसुमतारी, थिलु बसुमतारी, बसन्ती तुरी आरो पिताम्बर बसुमतारी मुंनि सुबुंफोरा PMAYG न होनायनि मुङाव गासै 250 न'खरफोरनिफ्राय सासेयाव 3,500 रां लांदों होनना फोरमायदों। दानिया फैदो PMAYG न'नि मुङाव रां जाख्ल' जाग्रा रायजो राजाफोरा खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि। माने जाथाया जानाया बे निर्मल बसुमतारीया माने जोंखौ गामि गामि फन खालामनानै लेंहरनानै माने न'नि खामानि फैदों, न'नि लिस्ट फैदों, नोंसोरो फैसा 2500 लानानै फै ओरै होननानै बुंदों आरोना। फैसा 2500 लानानै फैनानै आंनि न'आव लिस्टखौ होनानै डाइरेक्ट खामानिया फट'खौ लागोन माबायाव सिंगिमारियाव लागोन होननानै बुंदों आरोना। ओमफ्राय जों फैबाय बयबो महिलाफ्रा गामि फैजोबनानै बिनि न'आव लिस्टखौ होबाय आरो जोङो लिस्टखौ होनानै जों ओरै थांबाय ओमफ्राय सिंगिमारियाव थांनानै ओमफ्राय जाय बेयाव फैसा होआ माने ओरैजाय बारनोनो होआ आरो फैसा होयैया थांनो मोना, बै फटक लानाय जायगायाव थांनो मोना ओरै होननानै बुंदों आरो। ओमफ्राय दा सासेयाव बारग'वाखै बेयाव फैनाय गासैबो फैसा होयैसो थांनाय जादों आरो। बेसेबां करि लाया? फैसाखौ 2500 लादों। फार्स्टआव 1000 लांनाय जादों थांनाय बैसागनि 2 थारिखआव लांनाय जादों आरो ओमफ्राय नै दाख्लै मंगलबाराव खै थारिख जायो बेखौ मिथिला बेयाव 2500 थाखा लानाय जादों आरो जोंनिफ्राय केस 2500। मा न' होगोन होननानै बुंदों? न' होगोन बिदिनो सरकारनि न' फैनायखौ होगोन होननानै माने गरम खालामहरनानै महिलाफोरखौ लेंहरबाय, फैसा नागिरनानै लाबाय दा खामानिखौबो सिंगिमारियावबो थांबाय जोङो फटक लानो होननानै, फटकखौबो जोंखौ लायाखै, फटकखौबो थिखोआखै, जेबो मावाखै बियो ओरैनो खना खनला 2 3 खामानि मावदों ओमफ्राय बाखि गासिबो मावनाया जायाखै आरो। बेसे जननिफ्राय लादों बायदि फैसाखौ? जागोन बिदिनो 100 150 200 जनसोनि जागोन नामा फैसा लानाया। बेनि न'आव गामिखौथ' जों दा बुंनो हाया, बे एरियायाव जिखिनि गामि दं बैनि 4 बैनि 7 बैनि 6 जन 7 जन 8 जन 9 जन 10 जन बिदि गासिबो फैनाय माने फैसा लिस्ट होजोबनाय गोजा आरो। जोंनाव लिस्टआव दंजोबो बेहाय दाबो। फैसा लाग्राफ्रा साबेसे? फैसा लाग्राया बेयावथ' लिरग्रा सासे, बेनो फैसा आजावदों बेनो लिरदों, ओमफ्राय बे अमा आरो बे माबा निर्मल बसुमतारी। माबाफोर दायथ' दं नामा, बियो बिबानफोर गोनां नामा? फैसा लिरग्रायाना? निर्मल बसुमतारीया? निर्मल बसुमतारीया बियो थाबायो बिदिनो न'नि बायदिसिना बिदिनो मावो बियो। नोंसिना पन्सायतआव गोलैनाय? जोंना पन्सायतआव गोलैयाखै। पन्सायत गिलिरिनिफ्रायबो बे लायबाय आरोना? पन्सायत गैयिनिफ्रायबो लायनाय जादों आरो पन्सायतआव गोलैखायाखै। जोंनो फैसाखौ नांफिनगौ, मानसिया माने खारखुमाबाय थादों, जोंनो न'बो नांला फैसाखौ नांगौ, जों बे 2500 फैसाखौ जों नांगौ आरो। बेसेबां गोबाव जाखो फैसा लांनाया? दाख्लै मंगलबाराव आरोना, दिनैजों सानब्रै जासिगोन जोङो बिनि न'आव फैगासिनो, जों दा फैसाखौ हरनो हायाखै आरो। मानसिखौबो मोनाखै दाथ' नै दिनै लेंहरदोंमोन मानसिया दिनै खारखोमालायबाय बियो। डेटआबो गैला ना मा होनदों, जानाय नंला ओंखायनो माने जोंहाबो गिबाय आरो। কি কারণে আহিছিল আৰু কি ঘৰৰ বিষয় কাৰণে আহিছিলে, ঘৰ বনাম বুলি, ঘৰ আনিব বুলি পইচা লৈছিলে, জিঅ টেগ কৰিব বোলে। কোনে কি নাম? নিৰ্মল বসুমতাৰী। কি কৰি দিলে? কি কৰে মানে এই ঘৰ এনেকে ঘৰৰ কাৰণে ঘূৰে আৰু ন, কিবা কিবি কাম। কিমান কৰি লৈছিলে? 2500 কৰি। এতিয়া
ঘৰটো দিয়া নাই ঘৰ দিয়া নাই আৰু জিঅ'টেকৰ হোৱা নাই আৰু ইফালে আৰু শুনিছো আমি জিঅ'টেক কৰা ডেটো নাই সেইটো কাৰণে আমি ভয় লাগিল আৰু ন আমি ইমান দিন হাজিৰা সদায় কৰি পেলাই জমা কৰি পেলাইহে দিয়া মানে কিমানজন ঘৰ লোৱা আছে এই হ'ব 200-100 জন মান বহুত মানুহ নিৰ্মল বসুমতাৰীৰ লগত আৰু কোনোবা আছে আছে কি এইটো তিলু বসুমতাৰী না কি বুলি টাইটেলটো ইয়াতে লোক আছে কিছু বহুত মানুহ ইয়াতে জিঅ'টেক কৰা বাসন্তী বাইদেউ আছে আৰু তিলু বসুমতাৰী আছে এই যে নিৰ্মল আছে বিপ্লৱ আছে এইকেইটা আছে এই 4জন কেইটা জানো আৰু কি ৰেব নেকি টাইটেলটো নাজানো যে কিবা ৰাজনীতিকত আছে ইয়াতে চব ৰাজনীতিকে ঘূৰা মানুহ ৰাজনীতিকে থাকে সদায় পইচাটো নিদিলে কি ব্যৱস্থা ল'ব এই পইচাটো নিদিলে আৰু কিবা এটা কৰিব লাগিব আৰু পইচাটো আমাক এতিয়া লাগে আৰু থানাত দিয়া নাই যাম বুলিহে ভাবিছো আমি এতিয়া চাই নাযায়